बियो थांखांनायनि उनाव मोनसे खोथा सोलोंनानै लाबाय आं, सोरखौबा गावनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोननो नाङा। मानसिफोरा बुङो आंखौ, मानो गुबुननि थाखाय दुखु जायो, मानो गुबुननि थाखाय गाबो नोंलाय? नाथाय आं बोरै बुजायनो, आं बिखौ मोननो थाखाय मा मा खालामाखै। नाथाय एसेबां खालामनायनि उनावबो रावबो गोसोआव लाया। सैथो मोजां मोननायखौ रावबो सिनायनो रोङा। हाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि सायरि भिडिअखौ खोनासंनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। ओमफ्राय ना आं 3 जाबायना सायरि भिडिअ लाबोनो हायाखै, मानोना आङो 3 मानि लोमजाबाय। ओमफ्राय ना दिनैबो आं बारा हामाखै आरो आंनि भइसआबो नुवाखै, आंनि माथोआबो सोलायाखै, माबोरैबा जानानै दं। अब्लाबो आं होबाय आरोना लोगोफोर। बेखिनियावनोसै, बाय बाय।